बिनि थाखाय आं एक्स एनडिपिनि जानानै जाहाथे भबिष्यताव फैला सारा एक्स एनडिपिनि सायाव दुखु मोना आरो अफ्रि दैमारिनि सायाव दुखु मोना लोगोसे दिनै बाख्नायनो गोनां आं बेवहाय लिरदोङो जे जिखिनि ससियेल बा एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर सिखाव खावनायनिफ्राय लानानै ड्राग्स जानायनिफ्राय लानानै जिनाहारि जानायनिफ्राय लानानै बिनि अनगायैबो जोंनियाव मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस दंबावो जायफोरानोखि ससियेल मिडियानि गेजेरजों गाज्रि पिक्चार गाज्रि भिडिअफोर शेयार खालामो बिसोरखौबो एन्टि ससियेल एक्टिभिटिसआव नि फारियाव लाबोनानै जोङो बिसोरनि सायावबो राहा लानो हाया नामा दा बिसोरनि सायावबो राहा लानांगौ होननानै आं बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामदों दा सिखाव खावनाय सोरबा देहा फालांगि खालामनाय ड्राग्स फाननायफ्रा गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मावदों आं बे खोथाखौबो बुंदों ससियेल मिडियानि गेजेराव बा निउस चेनेलफोरनि गेजेराव जों नुनो मोन्दों अफ्रि दैमारि बिथांखौ फैला बिथाङा माखासे फिनजाथायनाय बिनि सायाव बुंनो सानो माखासे गिबियावनो फैला सारनिसिम आं खुलुमहरो अफ्रि दैमारिनि जानानै आङो एक्स एनडिपिनि जानानै आं फैला सारनाव आंनि निमाहा बियो मानो होनबा मैयानि समाव भिडिअखौ अफ्रि दैमारिया हगारदों दा अफ्रि दैमारिनाव आं सोंहरदों भिडिअ हगारखांनायनि उनाव जेनेबा फैला सारा माबाफोर लिरफ्लांदों नामा आरो अबेबा चेनेलाव बुंदों नामा बे समाव बुंदों बियो बड'लेण्ड बुब्लियाव एसे खोनासंलाय होनना बुंदों बे समाव आं खोनासंनानै मोनफ्रोमबो फैला सारनि लिरनाय आरो माखासे चेनेलफ्राव बुंनायनि सायाव आङो नुबाय माखासे खोथायाथ' माने एक्स एनडिपिनि खामानि मावनायाव जाहाथे हेंथा होनायखौ लिराखै आरो बुङाखै बिनि थाखाय आं अफ्रि दैमारिनाव आं सोंहरबाय सोंहरनायनि उनाव बियो माने मानसिया टेनसनाव दंमोन आरो बे टेनसन माने साननैसोनि सिगां अफ्रि दैमारिया बुंहरदोंमोन गावनि गथ'फोरखौ स्कुल खुलिनायनि उनाव हस्टेलाव दोनहैफिननो थाखाय थाखा आखायाव गैया आरो न'खराव माखासे जेंना जाबाय थादों होननानै आं खोनानो मोन्दों आरो लोगोसे सान हर बिथांमोना ड्राग्सनि बिरोधि आरो माखासे दुथां मानसिफोरनि एसे अपारेशन सोलिगासिनो दंमोन दा बिथांमोना जानाय लोंनाय बेफोरनि माखासे एसे खस्थ' मोनबाय थादों होननानै खोनादों दा बेफोरनि थाखाय अबेबा माबा मोनसे खोनासंफ्लांदों नामा बेखौ माने दिनै अफ्रि दैमारिया गावनि चेनेलजों फंसेबाबो बुंहरफिनोबा मोजां जागोन नाथाय आं अफ्रि दैमारिनि जानानै आङो फैला सारखौ जाहाथे अफ्रि दैमारिया जा बुंफ्लांबाय आरो गावनि चेनेलाव हगारफ्लांबाय बिनि थाखाय आं एक्स एनडिपिनि जानानै जाहाथे भबिष्यताव फैला सारा एक्स एनडिपिनि सायाव दुखु मोना आरो अफ्रि दैमारिनि सायाव दुखु मोना लोगोसे दिनै बाख्नायनो गोनां फैला सारखौ माबा मोनसे लिरनायाव माबा मोनसे बुंफ्लांनायाव दिनै बर'नि गेजेराव जों गिबिसिन बुंनांगोन सोरनिबा गोरोन्थिखौ दिनै फैला सारा बुङाखै दे आं थानायाव केस हैगोन आङो थानायाव केस हैनो आं थांगासिनो दं बे जोबोद बर' समाजनि गेजेराव जोंहा फैला सारनि खोथाफ्रा दिनै बाख्नायथाव दिनै माखासे गोरोन्थि खोथा बुंफ्लांनायखौ दिनै गावनि माखासे बर'नि रावजों बा गुबै माखासे गोसो गोथारै बे दिनै अबेबा खोथा फरायनायाव माखासे जुदि मिस्टेक जादोंबा आरो माबा मोनसे बुंनायाव माबा मोनसे जादोंबा बेखौ बियो माखासे एडभाइस हरदों दा बे एडभाइस हरनायाव अबे गोरोन्थिया मा जादों बेखौ माखासे सोदांलायनायाव बेबायदि सोदांलायनाया जोबोद मोजां मानो होनोबा जाय बुंजाग्रा आरो जाय बुंफ्लांग्रा बेबायदि माखासे सोदांलायनाया जोंनि बर' समाजनि गेजेराव गोनांथिथार दा जों नुदों मालाबा समाव माबा मोनसे जुदि बुंफ्लाङोबा डाइरेक्ट पुलिसनि थानायाव थांनायनि सोरबाया खुगायाव ओंखारो आंखौ ओरैबायदि बुंदों आं डाइरेक्ट केस होगोन सोरांबानो जोंहा माबा मोनसे बुंफ्लांबानो केस आरो जायफोर बुंफ्लांग्रा बिथांमोनाबो सानै हयै बुंनाया मोजां दा बेनि थाखायनो आं गले गले आं बारा गोलाव बुंनो सानाखै एक्स एनडिपिनि जानानै आरो अफ्रि दैमारिनि जानानै आङो फैला सारनाव आखाइ खबजोबनानै आं गोरोन्थिनि सायाव आं निमाहा बियो